साने माने कमी नहीं Iya, kuga. माबा केमेरामेना होनबा दिनैसो थिखांफेरबाय होननानै ओमफ्राय मिनिनो ओंखारबाय दिनैसो केमेरा दांफेरबाय होनबायबा सिनायनाय मा खर'सो सादों आंखौ माबा गरम बाजार मोनबाय नै गरम बाजार नायनाय बेयो दाउ बेदर जानो होननाय खेन्था पिकनिक जागोन सानदों रानि गाथोनाव अमा जानायाव गोबादों नालाय खान्थाल दाउ जागोन जाहैबाय आरो पिकनिक जागोन सानबाय ना बियो गोजौजों थांजाया जोंनिया स्कुटियासो थांजायो बाइक स्कुटि थांजायो नोंसोर थाङो अन्थाइ बाहागोन ना बाहायखाय हायो सल फिसासो दै मोनबाय मा दै बेलाय सुइस गेटसो मोनफैबाय नै जों बनसुम बागान मोनफैबाय टुरिजिम ना मा होनो बिदि बानायनो गोनांखौ नै जों बनसुम बागान ओरैजाय नै ओरैजाय बेरायनोसै ना अबेथिं थांना ओरैजाय आरो मोनजों थांना विवेक ओंखारदो जोंना ओंखारदो विवेक ओंखारदो नै आने हाला ओइ गोजौ गाहैदो गोजौ गाखोनोसै थाबायदो दादाजों खारदो दादाजों गोजौ गाखोनो गोजौ गाखोनो ओइयाव ओंखार ओइयाव गोजौ गाखोनो लाइन नुगोन फै ओं ओइ गोजौआव नै मा नायखो पेन्सिल हुगारग्रा नै जा मोजांखा जायगाया ओरैजाय फै जायगाया मोजांथार दे बेरायनो स्रां स्रांनो गाखोबाय सासे गोजौआव गाखोनो दे गाखोदो बिबेक नोंबो बेफोर खाजि बिफाङा जा ओमफ्राय ओरैजाय हाग्रा आंबो गाखोबाय मा गेलेखो गोलैगोन बिबेक हमथानाङा नै ओरै फै गोलैगोन बोरैबा ओइ गोलैगोन ओइ गुदुंथिं थांगोन ओरै फै ओइथिं नै बेयो थालिर बागान नै खाजि बागान ओमफ्राय ओइयाव खाजि गोरलै नै माखासेया बैथिं बेरायदों हारसिं थांबाय नै फै
Dia nak kasih kasih baik. Ada minta, minta. Dia ada ni, dia kosong. Ni nak oleh baik. Berapa tidur tu deh? Park kele-kele ne. Ro, ani tak ada. Saya kayak gozo gakamai kan. Satu deh, nak oleh nak. Ma, beti kalau ro. Engkalang sih, baik engkalang sih baik. Ang engkalang sih. Saya engkalang sih baik. Ang engkalang sih. Cerai behang miang nani nih. Aduh sih. Istri sekolah berapa tuh lagasnya? Nih, istri apa tuh lagasnya? Sudah, cing berai sih. Betul. Berai sih. Larang hayang ke. Sering lah dengan lay. Lain cin. Angka YouTube lah pasti nak kazu berapa. Nih, berai kasnya. Udah sirai kan no. Ya, hari sip jangan kema. Nai be no. Ayo, wanit gue sini ya, Kang. Arfi. Nung yang kerja, nung gue serang gue sana. Di jalan lagi, Pai. Karena nggak, lasi pirai. Nai saya sekar bekasnya. Karena nggak, minggat. Ayo kebdang, foto kebdang, gausir ke bipa. Kebnya sana nasa unit. Karena nggak minggat. Này. Yang ơi, tôi đây raกันba, ơi, tôi ra con ba đi này chưa? Này tôi ra khung nó chinh trong này chưa đây. Ơi. Kesel lah kan dah video ke? Video lah kan deh? Này thì sẽ này cô lang đằng vậy đi xin về làm phải này với glass này về xin ông bắt đầu vô lại phong không सिङाव जिरायग्रा दंलाय नै टेबुल बेडबो दं एसे नै बेड दं बेड ना माथाय बेयो बेड जागोन खोमा ओमफ्राय बैयो जिरायग्रा टेबुल बिफांफोराबो जा मोजां मोजांखा थांसै एबार थांजोब्बाय मानसि माखाया आं थांसै हाबाबो जादोंमोन जों दहाय हाबा जाखा जिरायग्रा सफाबो दं ओइ सोमलि दंफां गिदिरबो दं ओइनो सिख्लाफ्रा गारि गाखोनो थांबाय
बारबो बारसोगारदों नै खानाय खानसां थांनो ओंखारबाय गेटआ नै गेटआ मेंलायबाय बैग्रि जाहैनोसै जों एबार ओइयाव बैग्रि हानदों नो माबा बुंना होदो देलाय बुंलाय हायो दायो बुं दे हेल' गाइस नैबे बिथांनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो साबस्क्राइब खालामना होदो जालाहाय सालाया गिदिंनानै केमेरायाव सालाया खान्दा बानायनो हागौमोन थाबायनो औने सानजों रायलायाबो इउटुबाव रायलायनांगौ एसे कमेडि रायलायनांगौ रोंथारा देलाय इउटुबारानो माबा जाम्बि थानाय रायजोफोर देलाय रायलायलाय मिदुलु आं रायलायनो रोङा ना मिदुआ रायलायनो लाजिनाय रोङालाय आं रायलाया सिख्लाफ्रा हाय गाइस हाय हेल' बेरायनो फैदोंमोन बनसुम बागानाव बेरायखांबाय हागोन नैबे पानबारि हागोन बनसुम बागानाव जानो थांदों पानबारिनिफ्राय बारा गोजान जाया खमैबो माबा आंलाय गोजान नंखादों माथो 8 किल'मिटारसो जायो खोमा बैग्रि जानोसै आदामोनहा बैग्रि जाहैदों ओमफ्राय इयाव थांसै जोंबो बैग्रिबो मोनजागोन फैबा बेरायनो फैबा बैग्रियाबो खाथियाव गैया दा गोथावथार थाबाय थाग्राफ्रासो बैग्रि बिफाङा बैग्रि जानोसै आं ओइथिंबो दङ बैग्रि फिथाइ ना मा इयो मोनाखै दा आं बेखौ जालांग्रोनोसै खोमा आं जानो लुगैसोगार दङ नै बैग्रिया आंखौ जानाय नायनो लुगैथारबाय जि मोजां बेरायनो नै लामायाबो अन्थाइ ओरैजाय फख्रि जावनाय नैथिंजाय फख्रि जावनाय ओइथिंजाय ओमफ्राय बागान दंफां बारि गोजा ओइनो बाजैया बैग्रि खनगासिनो जोंना दालां बिथिंबा मा मोनहैयोथाय दालांजोंबा ए दालांजों मा मोनहैयो रामथि हा हादान ए बे दालांजों थांबाथाय रानिखाट मोनहैयोनो रानिखाथोन ओमफ्राय बन्दसो दालाङानो स्टप लिरनाय दं ओइ सासे फट' खेबजाहैबाय बैग्रि खनदों हा थाबायनानै फैदों आरो नोंसोर नै दैयाबो मोजांथार स्राय स्रायथार खाथियाव थांबा दा आथिंजोंबो बारो खोमा आथिंजों गारिबो थांजायो खोमा द' ओरैजाय ना सोंनो खोन्थादोंसो आं ए बारलायो 50 थाखा लालायो मानास गेट मोनबाय नै ये मानास गेट मानास नेशनल पार्क नेट आथुर जालायथारदोंहाय सासे मैदेरनि सुन्दायखौ दांबाय ना बिबेक अनित
लानायखौबो सानदोलाय फट' दा फट' खेबना बिबाराबो जि मोजां मोजां जे आं हमना होनो हमनायखौ इयो गारियाव ओइनै फट' थिखांना मानास गेटआव फट' लाबाय नै लाजिलायदो बिसोरो लाजिना गियानो गोजौखौ नुला माथो दालाङा नै सुइस गेट लामाया लाजाया ओमफ्राय गोजौ गाहाय गोजौ गाहाय थालिर बागानाव नै जा थालिर बागान दंखायो थालिर बागान खाजि बागान दंसोरो गिदिर सरफोर थांबाथाय जेबो माबा मोना हाया मोजां बुरजा गायनायनिबा बिराद माबा अबे थागोना मोनबाय नै गरम बाजाराव थांनोसै जोङो एबार गरम बाजार मोनफैफिनबाय ओमफ्राय इनिफ्राय बारनानै जेबो हादान दं गैला आरो जेरैसेबो दखान दं लाफा जागोन ना जायाथाय मिथिया ओंखारनानै खेब फैलै